So guys, नै दा अमा फिसा जादों जोंहा सातता जादोंमोन समा बेनिफ्राय टाइमा मोनानि 7ता जादोंमोन बे लिसु जालायदोंसै जों दिनै गोजौआव गैया लिसुआबो देग्लाय पुरा नै गाहाय गाहायल' आरो जि गोजा गोजा जादोंना देग्लायनि लिसुआ मा बुंनो आरो नै माबायदि गोजा देन्जार गोजा नायलाय सोरबा जानो लुबैदोंबा ओइला गोलैबाय होननायावनो ओमफ्राय देग्लाय गोदान बिलाइ बारदों माबा ओंखारदों नालाय बेनिखायनो दे खालाय मोनसे थाइसे जानि नों जानो जाया नोंबो जायो दा आंथांमोन बुंनायनि जोंहा मैया अमा फिसा जादों मोनायाव 7तासोआव जादों 23 मे मोन मैया ओमफ्राय दि तारिखआ आरो ओमफ्राय दिनै 24 मे बेखौ बानायबाय थानाय समाव ओमफ्राय दा जों थांनि अमा फिसाखौ आंथांमोननो मोजांनो देखायगोन आं दाखालिबावै देखायदोंमोन ना अमा बिमा जाथारसिगोन होननानै बोरमाखौ हानो नागिरदों एसे गोथां नामा मोननायाथ' मोनांबाय एसांखिनि माबा मोनाबो नङा दाखालि सानब्रैसो आगोलाव एसे बोरैबामोन जानो दा गोदै हाबबाय ना जायोना जाया बिगुरखौ लेमनानै होनांगौनो माइलाय हा मटर पातलनि लोगो ए लिसुआथ' जाबाय खिन्थु जोंहानि थाइजौआ नै बे फांसे लथार थाइजौआ बेयाव जा थाइनैसो दं बेल' आरो जोंहानिया थाइजौआनो गैलाना थाइजौ दंफांफोरखौबो दानख्लायजोब्बाय न' बानायनाय मानायफोराव साफा बाताम नांगौमोन ना दानख्लायजोब्बाय सेस नै बेल'सै आरो थाइजौआ ना हा नोंसानि न'आव थांगोनब्रा नोंसानि न'आव दंना देर So guys, दा जोङो अमा फिसाखौ देखायदोंसै मैया मोनानि 7तायाव जादों नालाय ओमफ्रायथ' आं नोंथांमोन देखायना होखादोंसै डाइरेक्ट खैथा जादों खैथा जाया नोंथांमोना डाइरेक्ट नायना लाखाबानो जाबाय बे मासेया नङा दे बे बिमा जाथ'वाखैनो बेबो बिमा जाहांहां जाबाय बुन्दा लाखांबाय दाखालि साननैसो आगोलाव ओमफ्राय दा नै बेजायसो आरो दाखालिबावै आङो 1 टाइमनि थाखाय बानायदोंमोन ना मानो होनना बुंबाथाय बिमा जाखासिगोन मिथिखाबाय न'खौ माने थाग्रा रुमखौ एकदम हाखु दाखुनो प्लास्टार होलाबायनानै दोनथ'बाय आङो ओमफ्राय नै फिसाफोरा गाइखेर जादों आयु बेयाव इसेबांथ' गैया फार्स्ट टाइम ओमफ्राय दा अमा फिसाखौ माबायदि बुरजा अमा फिसा जाहोनो हायो बेनिबो मोनसे आइडिया दङ दासो मिथिदों जाखांनायनि उनावसो जोंहा ना माने अमाया दा जोंहाना 6ताल' जादों ओमफ्राय बे 6ताखौ फार्स्ट टाइमनिफ्रायनो माने मोनसे जोथोन लानायनि मोनसे माबा दं आरो ना आं दा लासैनो प्रसेसखौ बुंगोन माने अमा फिसाखौ बुरजा जाहोनो थाखाय माबायदिबाथाय अमा बिमाया बुरजा फिसा होयो सोरबा मिथिबा बेखौ बेनि प्रसेस दङ ओमफ्राय दा जोंहाना 6ताल' जादों ओमफ्राय दा बे प्रसेसखौ जों दासो जाखांनायनि उनावसो मिथिदों नङाबालाय दा 10ता 12तासो जाहोनो हानाय माने मोनसे आइडिया दं आरो जायबा अमा बिमा बानायबाय थायो बिसोर बुंनानै होदों दासो गोदान नालाय बाथ्रा ओमफ्राय अमा बुन्दिया माबेसे बुन्दाया माबेसे बुन्दिया 5ता बुन्दाया मासेल' ए गासैबो बुन्दि नागिरबाय दंमोन नालाय जोंहा बुन्दि नागिरबाय दंमोन ना बुन्दियाथ' अलरेडि माब्रै दंखायोना जोंहाना बुन्दि गाजा हरबाय आरो दा बुन्दिजों माजो 9ता जाबायना बुन्दिया ओमफ्राय बुन्दा मासे आरो जोंहानाव जेखि जाया माबासे दं होनबाथाय 10ता अमा दं दा जोंहानाव ना 10ता अमा दं ओमफ्राय 9ता बुन्दि मासेल' बुन्दा बुन्दि नागिर बुन्दिल' मोनजोब्बाय एबार अमाखौथ' फिसिबाय नों अमाखौ माबायदि जोथोन लाबाय थायो सानफ्रामबो माबायदि सिखारबानो नायफैयो आरो अमाखौ नायफैसिगोन आदार होसिगोन मानो ओमफ्राय आदार होखांनानै जाखांबाथाय साफा खालामसिगोन गन्द्राखौ दै लुनानै अमाखौ थुखैसिगोन थुखैनांगौ अमाखौ थुखैबाय थानांगौ गरम जायोना इसोरबो थुखैबाय थानांगौ साफा दिननांगौ आरो अमा गन्द्राखौबो अमाखौबो साफा दिननांगौ दा साननैसोथ' बिराद अमा फिसिगासिनो दंना नोङो जा फैनाय हाबा जाखांनायनि उनाव ओमफ्राय सिगां अमा बिमा बानायदों ना बानाया
सिख्लायावलाय बानायाखै बानायाखै ए बानायाखै सिख्ला टाइमाव मा लायोना लायामोन नोंलाय मानि लादों ओमफ्राय नों हरनाय आं माबाया थैजानाया सिगां सिख्ला टाइमाव बासरा जि गिदिर गिदिर जाबायमोन बेमार जानानै सेस ओमफ्राय गैखायामोन अमा नोंनि बिमानिल'मोन ए ओमफ्राय फैनानैसो होमबा ओमफ्राय इयाव फैनानैसो अह ओंखायनोथ' बारा एक्सपिरियेन्स गैया मानसिया दा अमा बिमा बानायनो बिराद गोसोथारमोन ना नोङो गोसोआलाय आरो बिदिनो अमा बिमाखौ माब्रै खालामगोन आं आरो माब्रै दाथ' माब्रै लानानै दोनदोंना मासेया जाबाय आरो मासेयाबो बुन्दा लाबाय मानि आरो एसे देरबावनांगौ नै बे मासेयाबो बुन्दा लाखांबाय ओमफ्राय बेबो साननैसोनि उनाव बिमा जागोन आरो लासैनो दा ओमफ्राय बे मोनसे नै बे मोनसेयाव दा बै आरो मानै दंबावो बै साइडआव ओमफ्राय जायगाया एसे गिसि जाबाय बेनिखायनो माने थाग्रा जायगाया आरो गाहायबो जाबाय नालाय बेनिखायनो दैया राना जागासिनो दा बेयाव आङो प्लास्टार होनानै होनि ओमफ्राय बेफोरखौ बोखारजोबनि दानो प्लास्टार होनि ओमफ्राय गाबोन बा समफोरालागै बै मानैखौबो सोनानै दोनसै आरो माने फिसा फिसा दंबावो ओमफ्राय बे मानैखौ बेयाव दोनफैदोनसै बेखौ प्लास्टार होनि आं बेनिखायनो दा आं हारसिंनो मावनि रावबो गैया माने दिनै मावग्रा खामानि मावग्रा ओमफ्राय सोरखौबा लिंदोंमोन आं बिसोरबो दस्रायाव खामानि मावहैदोंनो बेनिखायनो दा मिस्ट्रि गैया जाना दं ओंखायनो आं हारसिंनो मावगोन सानदों आरो रोंबाबो रोङाबाबो खालि प्लास्टारल' होनांगौ नालाय अन्थाइ होआ डाइरेक्ट ओरैनो होनानै वान टाइमनि थाखाय बानायना दोननि ओमफ्राय नै बे मानैया नै बे जायगानिफ्राय लांगोन आरो अमाखौ माने नै सुनायफोरा दैया खारा जादों मानो होनना बुंबाथाय बेना सिदा नालाय बेनिखायनो दै लुबाबो जायगायावनो थाखायो एसे खायख्लें बानायनांगौ बेयाव आरो बेयावबो गोदान होफिननांगोन बे मानैखौ ट्रेन्सफार खालामनो थाखाय बैयाव गोदान लुफैदोंसै मोनामदो नामा अमा खिया मोनामदो लाथुवाफोर मोनामो नामा मोनामबालाय मानो फैनांगौथ' खामानि मावहैदोंसैथ' गाइस नै दा अमा फिसा जादों जोंहा सातता जादोंमोन समा बेनिफ्राय गाइस नै दा अमा फिसा जादों जोंहा सातता जादोंमोन समा बेनिफ्राय टाइमा मोनानि 7ता जादोंमोन बेयाव दा अमा फिसा जागासिनो दा माबा जाथ'बाय बे मासे बै जे मानै बैयाव हाबना दं आरो सिगाबावबो जाबावगोन दा नेगासिनो जों आरो मासे जाबावबाय दासो 5तामोन ना आरो मासे जाबावबाय दासो आरो दा दसे थानानै गोसोमजोब नामा फाख्रा सिख्रा गैया ए दे गाजागोलै बेनि आथिंबो दं नायबाय थानांसिगोन दिनै हराव नोंनि सिमाङा नामा नोंनि सिमां ना बिमा बानायनायनि सिमां दंमोन एसां गोबावनिफ्राय ना जों माला लाबोदोंमोनलाय आगस्टआव लाबोदोंमोन खोमा ना बिमाखौ आगस्टनि उनाव लाबोदोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लादो बिदिनो जेसेबांखिनि हायो भिडिअ होबाय थानो नाजागोन आं नोंथांमोना मोजां मोनदोंबाथाय कमेन्टखौथ' मोनसे खालामनानै हरथारबानो जाबाय जुदि मोजां मोनदोंबासो दे ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय